जुनियर थफेराम होनदों नामा? जुनियर थफेराम आंखौ सिनायदोंना? आंखौ नोङो बिदा जागोन बिदा। खोनाबाय? आंखौ देनां देरबाथाय आदा अमा राजा होननानै लिंबानो जाबाय। बावै आंनि फिसालाया आंजोंबाथाय गाबबाय थायो नोंजोंबासो मिनिबाय थायो माथो अमा राजा। मानो होनोबा बेनो जाहैबाय अमा राजानि जादु ना जुनियर थफेराम। बावै आंनि फिसालायानो आंजों जेबो रायलाया आंखौ नुबानो गाबबाय थायो नोंजों बोरै बेफोरबायदि गोमोन जाखोब्रा अमा राजा। थांनाय जोनोमाव जों सानैया लोगोमोन बलेथ' खिया जोगोमोन बेनिखायनो नोंनि फिसालाया आंखौ सिनायदोंब्रा। बे जोनोमावबो जों सानैया लोगो जालायनांगौमोन नाथाय आं जोनोम जाग्रोबाय बे दासो मैया दाख्लैसो जोनोम जाबायना बेनिखायनो जुनियर थफेराम थाब देर ओमफ्राय आंजों लोगो जा। आं बिराद मोजां मानसि नों दे बिराद मोजां। अच्छा बारु थाइबानि लारु थांनोसै आं। अच्छा जुनियर थफेराम नोमाजों थांदो नोमाया डाक्टरनाव लाङोनो नोंखौ। अच्छा बारु थाइबानि लारु थफेराम सासे गथ'नि बिफा जानानै बोरै मोनदों? गथ'नि बिफा जानानैथ' आं मोजां मोनदों नाथाय गथ'आनो माथो आंजों थानोनो नागिरा नोंजों माबोरै मिनिखो? आंखौ उन्दै गथ'फ्रा बिराद मोजां मोनोब्रा। नोंसो आंखौ मोजां मोना जानो हागौ नाथाय नोंनि फिसालायाथ' आंखौ मोजां मोनोना? बे नङा खोथाया मोखाङाबो एसे बोरैबा नों बायदिसो नुलायलांबाय आं। मा गोदान रावलै? आंनि फिसालानि मोखाङा नोंनिजों माने एखे जानांगौ। मिनि होनानै आंनि उदैखौ गाज्रि खालामनो नागिरदों नामाब्रा नोंलाय बिबुफोरखौ? नोंनि फिसालाया आंनि मोखांजों एखे जानाया आंहालाय मा दायब्रा? दाय जायाखै होनबाबो सोंथि सोमजिना गोसोफोराव आंनि फिसालानि मोखाङा नोंनि बायदि बोरै जानांगौ जाखो? आंनिबो लायाखै बिमानबो लायाखै नोंनि बोरै जानांगौ जाखोब्रा? बेखौलाय आंलाय बोरै मिथिनांगौ जाखोब्रा? नोंनि फिसालायाबा आंनि मोखांखौ माबोरै लाखो? दिनैनिफ्राय आंनि फिसालानिफ्राय गोजानाव था। मा सानोब्रा? मा सानो माने आंनि फिसालाजों नोंनि मोखांजों बोरै एखे जानांगौ जाखोब्रा? एसे साननो गोनां बाथ्रायानो ना। नों मा सानबाय थालाया टाइम गैया। मोनसे गामियाव दलं बानायनाया जादोंना जायाखै एसे खबर लाहैनो आं। माथो अमा राजायालाय हाजिदोंसोब्रा थारमाने मा सानदोंलै आंलाय? आंनि फिसालाया अमा राजानि मोखांजों एखे जाखो मा जाखो? फिसायाथ' आंनिनो ना। बुहुमावलाय मोखांफोरालाय एखेयालाय थाखायो माथो बिमाया बेलेग बिफाया बेलेगबाबो। थिग बिदिनो अमा राजाजोंबो आंनि फिसाला जुनियर थफेरामजोंबो बिदिनो मोखाङा एखे खोमा। जियानो जाया माने खोथाखौ साननानै नायबा बोरैबा खें मोनलायलायो माथो। देनां देरबा मोखांफोरा सोलायबायगोन खोमा। दा उन्दैखायसो अमा राजानि मोखांजों एखे दा देनां सोलायखागोन बिनि महरा। सिखिरि फिसा हा नोमायालाय न'आव दङना गैया? आइया न'आव गैया दासो ओंखारलांदों। हा नोंलाय बहाथो थांदोंमोन? आंबो गुवाहाटीनिफ्राय दासो फैदों। हा मालाबा जोंहानाव थांबानो जाबाय आरो। समखौनो मोना माथो। जों सुबुं माहारिया मालाबाबो समखौनो मोना दिहुननांगौसो। हा मालाबा जोंहानाव थांदो आरामनो ओंखाम बोथिसे जानानै फैदो आरो। जागोन दे। हा बे जोंहानि एन्टनियमोनजोंबो मालाबा लोगो जाहैबानो जाबाय। गैया दाना खामानियावसो मुखुब जाथारबाय बेबो बिमानि खोथाखौबो फंसे मानिला। हा नोंसोरो गोदो एसे एनै लोगोमोन नङा होमबा? मालाबा मोजाङै थांनानै रायलायहैदो आरो। जागोन दे। दे होमबालाय नोमाबो गैयाबालाय। दसे उनाव फैगोन बियो आइया। अब्लासिम दसे जिरायनानै साहा लोंबानो जाबाय। नांला दे नोंल' जोंहानाव थांनो दाबाव। हा गाबोननो मोनायाव ओंखाम जाफैबानो जाबाय आरो। नायनोसै। नायलु नायला गैया एन्टनियखौ थिनहरगोन आं गाबोन। आरो नोमाखौबो आङो फन खालामनानै खोन्थाहरगोन। जागोन दे। नोंसोर आंखौ बेवहायबो फैनानै डिस्टार्ब होफैलायबाय। नोङो एन्टनियनिफ्राय गोजानाव मानो थायाखै दाबो? आंखौ बेवहाय नोंसोर जेबो डिस्टार्ब होफैनाङा। आं जापानाव फरायनोसो फैदों मिथिबाय। जुदि एन्टनियखौ आंनिफ्राय गोजान जाजानो लुगैदोंबा मानोथो हाबा होआखै एन्टनियखौ? आंनि सिगाङाव फैनानै बेफोरबायदि रावखौ दा बुंफैबाय था। नोंसोरनि बेफोरबायदि जाथारि खोथाफोराव जेबो इन्टारेस्ट गैया। इन्टारेस्ट गैयाखायनोथ' एन्टनियनिफ्राय गोजानाव था। मोजाङैनो मोजां बुंदों। जंग्लारिमोन ना नोंनि नामा? जंग्लारि मोजाङैनो मोजां एन्टनिफ्राय गोजानाव था। जोंबो नोंनि गाज्रिखौ लुबैया नाथाय जोंबो गुबुननि संख्रि जानायसो बेनिखायनो जेरै थिननांगौ एरै मावनांगौ जायो। नों नोंनि मोजां फिउचारखौ सानोब्ला एन्टनियनिफ्राय गोजानाव थानायानो नोंनि थाखाय मोजां। क्लिय'पेट्रा नोंहा एसेबां जाथारबायना जापानाव फैनानैबो आंखौ धमकि हरनो हालायनाय। आंहा मा जेरावबो सुगै थानो मोनला नामा? आच्छा जापानाव फैनानै सानै सेंग्राजों रायलायग्रासो जाबाय माथो नोंलाय। बानलु बायदां माब्ला फैखो नों बानलु बायदां? आंसो नोंनाव कुइसन खालामग्रोदोंमोन। सोर सानै हौवा मानसिजों रायलायनो नोंलाय? बहा सानै हौवाफोरजों रायलायदों आंलाय? आच्छा आंनि मेगना नोंनि थाखाय खाना जाहैबाय। बिसोरलाय रावबो नङा। आच्छा बेफोरखौ बाथो बिराद ओंखाम उखैदों आं। ओंखाम उखैदों? नाथाय आंहा दसे उनावनो डिउटि दं। नों जापानाव फरायनो थाफैदों ना डिउटि खालामनो थाफैदों? नों मा सानो
जापाननि मानसिफोरखौ फरायोबो पार्ट टाइम जबबो मावो बेवहाय खामानिनि जेबो आंखाल गैया आच्छा अब्ला आंनि थाखायबो मोनसे भेकेन्सि मोनगोन नामा नोंनोलाय मानो नांगौ आंबो जब मावनोसै मा जब मावनो औ आंबो जापानाव जब मावनोसै जानला माला बुंलाबायनाङा नोङो बानलु बायदां आं ओरैनो बुङाखैथ' आरो आंखौ न'नि मानसिफोरा जापानाव फैदों होननानै रावबो मिन्थिया मा होनलाबायदों नों बेफोरखौ जुदि नोङो आंनि सोमोन्दै न'आव खोन्थाहरो जापानाव फैबाय होननानै अब्ला दाया नोंनि सायावसो जागोन बेनिखायनो आंनि सोमोन्दै रावनोबो दाखोन्था मा होननाय जाखो बेलाय न'आव खोन्थायालासेनोसो जापानाव फैबाय नामा बेलाय खर'आ गाज्रि जायाखैथ' बेना मानो बिदि थेबे मानसिया मा बे दावस्रि देलाया आंनि मुङैसो एफआइआर हैलायदों बियो औ मेडाम नोंखौसो उल्था गावखौ मानहानि खालामदों होननानै एफआइआर हैदों नोंलाय माथो खालामबाय थाखो आयेनखौबो रोंजोबथारो मानसिया आरो बेखौ जोङो एरेस्ट खालामनो थाखाय जोंनि आखायाव जेबो फोरमान गैया माबा मोनसे बेबस्था खालामनानै नंखाय फोरमान दिहुननानै बेखौ जेलाव लांदो आरो दोखो दोखो बुदो बेखौ लेडिस पुलिसफोरखौ नाथाय मानसिया आयेननि सोमोन्दै गासैखौबो रोंखाजोबो बेनिखायनो जों बेखौ जेबो खालामनो हानाय नङा लोगोसे बे बाराव थुनलाइ एमएलएनि बिहामजोआसो थांफादों दाखालि ए बे हाफाङा बेलाय मानो बेफोरबायदि मानसिजों लोगो जानांगौ जाखो बे हाफाङालाय सासे एमएलएनि बिहामजो जानानै माबायदि स्टेन्डार्डआव थानांगौ जेबो रोंथारा बेनिखायनो गोरिब गुन्द्रानि फिसाफोरखौ हाबा खालामजामारा गावनि स्टेन्डार्डनि मानसि नङाबा बेफोर खोथाखौनो बुजिया जोंनि फिसालाया दा खोनाबा आंखौसो दाय जागोन आच्छा मेडाम माथो होनबावनो आं जाखिनि हादों बेखौ मावगोन दे अब्ला आङो थांहोलांनोसै मानो थांनो साया लोंलां जागोन दे सार जरासे नोंसोर सानैया अननानै जोंहानि फिसाजोनो होदे ओंखाम बोथिसे मानो होननानै बुङोब्ला दा हराव दावहा नांनो थांगोन आं गसाइ बहा दावहा नांनो थांनोलाय जायखिजाया जोंहानि फिसाजोखौ दिनै हरसेखौ नोंसा न'आव उन्दुनो लाथ'दो आरो जोंलारि फालिनि रुमाव उन्दुनो होथ'दो आरो जागोन दे ओमफ्रायलाय नोंलाय बहाथो थांनो नागिरदों आंलाय दा बुंसै आरो खोन्थाजाया नोंसोरथ' मिथिखायो आं निउस चेनेलाव खामानि मावो नालाय बेनिखायनो आंनि फिसाजोखौ दिनै हरसेनि थाखाय नोंसोर दोनलांथ'नोसै बिबैयाबो गैया बहाबा देवानि मारिहैथ'दों मालाय आंजों आइनावबो दोनहैनो हायोमोन आरो नाथाय बांद्राय बखिना बे नाफिया बेनिखायनो नोंसोरनाव दोनलांसै मिथिबाय जागोन दे बिराद गगा मोनदोंहाय बालनि गगा मोनदों लोमजादों उदै सादों खिथु सादों बिबु सादों गोदना सादों खर' गिदिंदों रायलायनायाव नोंथांमोना मिथिखादों नङा होमबा बेनिखायनो दा साननैसो कनसिडार होथ'दो आरो अब्लाबो दिनै एसे राखांखां मोननायखौ भिडिअ लाबोबाय आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय गाबोन लानानै फैगोन गाबोन सियर लाबोथारगोन दे मानो होनोब्ला नोंथांमोननि फेभरेट एपिसडफोरा फैगासिनो दं लासै बिदि खोन्थाबा नोजोर नाङो बाला सोरबा नायग्राफोरनि नोजोर नाङो ना सोरबा आंनि स्टुडेन्टफोरनिसो नोजोर नाङोथाय खिथाखाना होबाथाय भिडिअआनो